जेरैबायदि बड'लेण्ड गट टेलेन्टनि ओंथिया जाहैबाय एखुथा रोंगौथि आरो बर' सोदोबाव बुंनो थाङोबा एक्सट्रा रोंगौथि। दा बे जाहैबाय जानो हागौ मोसानाय, मेथाइ खननाय, दामनाय देनाय, बायदि रोखोमनि एरलु एरला आरो बायदि रोखोमनि मेजिक बेफोरनि थानो हागौ आरो। दा बेनि गेजेराव जों ओरैबायदि टेलेन्टखौसो नागिरदों जेराव जानो हागौ उइनारा दामनाय देनायाबो जानो हागौ, मेथाइ खननायाबो जानो हागौ, बारला बारलियाबो जानो हागौ एबा मेजिकआबो जानो हागौ। दा बैफोरनि गेजेराव जों स्पेसियेल टेलेन्टखौ जोङो टप 15 एबा टप 10 सिम जोङो सायख'नाय जागोन जेराव जाजेसफोरनि गेजेरजों स्पेसियेलखौ। दा बिनि उनाव बै टप 15 आरो 10नि गेजेराव जायफोर थागोन बिथांमोनखौ रायजो राजाया सायख'गोन जेराव बबेखौ साबसिन मोनदों भट होगोन बिथांमोनखौ एबा मिस कल खालामनायनि गेजेरजों भट होनाय जागोन। दा बे खालामनायनि गेजेरजोंसो रायजो राजाया सायख'गोन आरो बै हिसाबैसो जोङो जाय स्पेसियेल रायजो राजानि गेजेराव नोजोराव दा बै बिथांमोनखौ जोङो बड'लेण्ड गट टेलेन्टनि टाइटेलखौ जोङो उइनारनि टाइटेलखौ जों होनाय जागोन आरो लोगोसे बेयाव गासै मोनथाम स्पेसियेल टाइटेल थागोन उइनार, फार्स्ट रानार्स आप, सेकेन्ड रानार्स आप आरो माखासे जायफोर टप 10 बिथांमोननोबो जों माबा मोनसे बान्था जों होनाय जागोन आरो। बेयाव आयदा बाय आयदा थानाय नङा, मानो होनबा आयदा बाय आयदा थायोबा बे बड'लेण्ड गट टेलेन्ट एबा जेरैबायदि टेलेन्टनि मिनिङा बे थानाय नङा आरो, टेलेन्ट सोदोबानो फैनाय नङा। होमबा बेखौ जेरैबायदि डान्सनि, सिंगिंनि, आर्टनि बेबायदि खालामनो हागौमोन ना, नाथाय जोङो टेलेन्ट सोदोबनि भेलुखौ जों अरायबो दोननांगोन, ओंखायनो बेयाव एक्सट्रा पार्ट बाय पार्ट जानाय नङा।